Hello everyone, welcome back to my channel. आंनि बिजुलि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैहाय अखा हादों नालाय ओंखायनो बेदर जानो गोसो जाबाय आरोना दिनैहाय गुदुं गुदुं संनानै ओंखायनो बेदर एसे लाबोदोंमोन नै अमा बेदर ओमफ्राय आं बेखौ रुनानै लाग्रोबाय ओमफ्राय फारसेथिं नै आङो मा होनो आलु फ्राय एवदों आरोना। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला प्लिज अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। आंनि चेनेला गोदान नालाय ओंखायनो नोंथांमोननि अननाय नांगौ लोगोफोर। अखा हानायखाय कारेन्टबो गैया लोगोफोरनो खोमसि आरोना लाइटआबो मोदानाखै आरो एखेबारे स्रांखौनो नुवासै आरो कारेन्टबो गैया नालाय। नै अमा रुनाया जाबाय लोगोफोर आंना। अखा हानायखायनो कारेन्ट गैया लोगोफोर नै ओमफ्राय आङो अखा सिजानानैबाबो सुबाय आरो साथा लालायनानै आरो लोगोफोरना अमा बेदर जानो लुबैनायनि खोथाथ' ओमफ्रायहाय नै बाव प्लास्टिक हादोंमोन दैखराव ओमफ्राय खेवनानै होबायना ओमफ्राय अखाया दासो जि हाबाय आरो लोगोफोर। आङो बेदरखौ आराम सुनानै लाबाय ओमफ्राय दा आङो बेदरावहाय टमेट' होगोन नालाय ओमफ्राय आङो मस्ला एरिखौहाय रेडि खालामना लानोसै आरो। Sini mana kayu? Apa dia kacau? Pilih karena. Nah. Ganyan kan nomor kayu dah. Này đây mà đăn lấy sao là? Nhiều rằng thấy măng khả nè.
फट' ग्लास आरि मोनसे खावब्लिब्लि नुथारदों ना भिडिअनिफ्राय खालामबानो जायो दायो स्क्रिनशट खालामबानो जायो दायो बरिया नुबाय खिन्थु नियमखौ यामि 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 चलो मा अमाजों टमेट' जाखावनोसैलाय नै लोगोफोर आंहा अमाया आंनि फेभरेट आलु फ्रायाबो मोनबाय नै लोगोफोर दाना अमा बेदर दङ अमा बेदरा मोनथ'वाखै ओमफ्रायहाय बे आलु फ्राया मोनबाथाय आङो सबाय संसिगोन आरोना लोगोफोर अमायाबो बरिया आलु भाजा अमा भाजा बरिया आं दहाय देनाय मस्लिखौ होबाय लोगोफोर आङो बांद्राय मस्ला होआखै आं बाहाय जिराल' होदों जिरा हाइजें ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु आङो देनानै होबाय आरोना बांद्राय मा होनो मस्ला जानो हाया लोगोफोर गेस्ट्रिक एरि जायो नालाय ओमफ्राय उदैयाबो बारा थिग जाया ओंखायनो आङो सिम्पोलैनो संबाय आरोना ओरैनोब्लाबो बांद्राय मस्ला जाखाया नालाय ओंखायनो आङो सिम्पोलैनो संबाय आरोना दिनैबो फार्स्टिं आलु फ्राया मोनबाय ओमफ्राय नै अमायाबो जागासिनो आरोना ओंखाम संनो फैदों छोटाया नै टेकिं खाख्लांजोब्बाय भिडिअ बे यामनि जाखाबाय नै ओमफ्रायहाय नै लोगोफोर आङो टमेट' होदोंमोन नालाय ओमफ्राय नै टमेट'आ आराम रुइबाय ओमफ्राय एसे रुइबावनांगौ ओमफ्राय आं बेखौ रुइसान्दि एसे खोबनानै होनोसै आरोना एसे रुइबावथोंसै बिनि उनावहाय आं दै होनोसै आरो नै आरामनो रुइबावनांगौ आरो टमेट'आ एसे खोबहाबनानै होनोसै आरो आङो टमेट'आबो गिलिजोब्बाय नालाय ओमफ्राय आङो बेदरखौ रुइनायनि एसे दै होनोसै आरोना दै होनानै आराम फोमोननोसै आरो नै लोगोफोर
बे साननैसोफोराव अखा हाबाय लोगोफोरनि अखाया जि हागासिनो थार एखेबारे हागासिनो ओमफ्राय नै आइया जोंना मा होनो जोगोनार बेगर बानलु बेगर गासिनो आरोना बाजारनिफ्राय बायना लाबोदों फोनो होननानै आरोना नै ओमफ्राय नै लोगोफोर मा होनो अमायाव आं दै होदोंमोन नालाय ओमफ्राय नै अमा बेदराव ओमफ्राय दायो अमा बेदराव दै होनाया नै एसे रानबाय ओमफ्राय रानबावनांगौ आरो ओमफ्राय बेखौ एसे खोबहाबना होबावनोसै आराम रानथोंसै आरो ओमफ्राय आं नै फारसेथिंहाय सबायखौ रुनानै लाखाबाय नै आराम रुबाय आङो ओमफ्राय दायो थाव होनानै संफिननोसै आरोना सामब्राम सेरनानैहाय मोनबाय थाथोंसै आरामनो अमाया मोनबाय नै लोगोफोर आंना दै होनायाबो आराम रानजोब्बाय ओमफ्राय आं दसे दोनबावनोसै नै आं दुन्दियाखौ होनानै लानोसै आरोना मोनबाय नालाय ओमफ्राय दा जानांसिगौ माने सबाय संबावनो दङ लोगोफोरनो सबाय दासो गोदौगासिनो आं रुनानै लाग्रोदों नालाय ओमफ्राय अमायाथ' मोनबाय ओमफ्राय आलु फ्राया दहायनो मोनखादों ओमफ्राय ओंखामबो संखाबाय नालाय जि गोथाव जाबायहाय लोगोफोरनि अमाया अमाजों टमेट' आंनि फेभरेट ओंख्रि आरोना नै जि मोजां मोनबाय दायो आङो सबायनि थाखाय सामब्राम हानानै लाखाबाय ओमफ्राय आं जिराखौ एसे देनानै होनोसै जिरा बानलु हाइजें सामब्राम गुफुरखौ आङो ज' देनानै लाखानोसै आरोना मा होनो सबायनि थाखाय सबायाथ' गोदौगासिनो नालाय नै रेडि खालामनानै लानोसै आंना सबायाबो रुइबाय नै लोगोफोर ओमफ्राय बोराया ओरैनो थानायखाय आंखौ हेल्प खालामफैबाय आरोना सबाय सानायाव नै सबायखौ सानानै होबाय बोरायानो आराम रुइबाय आरो सबाया ओमफ्राय नै सबायखौ सानानै लानोसै ओमफ्राय फारसेथिं सारायखौ जाननानै आङो सयाबिनखौ एवनोसै आरोना सयाबिन होगोन नालाय सबायावबो ओंखायनो ओमफ्राय नै बोराया साबाय आरामनो रुइदों सबाया आरामनो रुइबाय आरोना नै लोगोफोर सबायाव सयाबिन होगोन नालाय ओमफ्राय आङो सयाबिनखौ एवनानै लानोसै आरो लोगोफोरनि सबायाव होनो थाखाय सबायाथ' रुइखाबाय नालाय ओमफ्राय सानानै लाखाबाय ओमफ्राय दायो नै आङो सयाबिन एवबाय आरो सबायाव होगोन नालाय ओंखायनो एसे एवनानै लानांगौ नङाबाथाय सबायना एसे माबा थायोना ओंखायनो एसे मोनामनाय मोनो आरो ओंखायनो आं आराम एवनानै लाग्रोनोसै सामब्राम बानलु हाइजें सामब्राम गुफुर होनानै एवनानै लाग्रोनोसै आरो ओमफ्राय दायो सबायखौ होसननोसै आरो मोनजाथारसै गारसनबानो मोनजाबाय दायो नै सयाबिना एवनानै आराम जाबाय एसे खामफ्राम होनाय एवबाय आङो नङाबा मोनामनाय मोनो नै आराम एवबाय मस्ला मस्लि होनानै एवखाबाय नालाय ओमफ्राय आङो दायो मा होनो सबायखौहाय बाव लुलानानै होसिगोन आरोना नै आराम गोदौहोनोसै होमबानो सबाया मोनबानो मोनजोबबाय लोगोफोर जानो हासिगोन आरोना नै जि मोजां आमथा आमथा जाबाय आरो नै सबाया जि मोजां जाखादों
सयाबिनजों सबाय गोदौहोनोसै आरोना एसे गोबावैनो ओमफ्राय गोदौखांबाथाय आराम खांनानै जानोसै आरोना लोगोफोर अखा बोथोर नालाय दिनैहाय ओमफ्राय गुदुं गुदुं जानांगौ ओमफ्राय एसे गुसुबाथाय जानो सुखुवा नालाय ओंखायनो ओमफ्राय नै ओंख्रि ओंखाम मोनखांनानै एसे साहाबो लोंसिगोन ओमफ्राय दहाय फुदुंनानै लोंखादोंमोन नालाय ओमफ्राय बेयावनो फुदुंनानै लोंफिनसिगोन आरोना एसे ओंख्रिया गोदौथों ओमफ्राय नै लोगोफोर आंहा अमा बेदरखौ जानो लुबैनो हाथारला ओमफ्राय आं जानाय नायनोसै आरोना गोथाव नंगौना नङा टेस्टि जादों आरोना बिराद टेस्टि जादों आरो आंनि थाखायथ' फेभरेटखा नालाय ओमफ्राय आङो बिदिनो जाला मेला संलाबायबाबो अमाखौ जानो मोजां मोनो आरो नै गोथाव मोनो आङो गोथावाथ' जोबोद गोथाव जादों लोगोफोर टमेट'जों संलायनाय नालाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय